जों पार्टियाव ओंखारनाय माने मा, जों माने गारि घराबो नांगौ, मबाइल माने फन गिदिर गिदिर नांगौ जोंनो, दामि दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ। बेफोरनो नामा जोंनि पार्टि खामानि मावनाया? खामानि सेग्रा ओंखारलायबावबाय दानिया खोनादों आंथ'। जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर सोर खामानि सेग्रा, नामखौबो जों मिथिगौ। आं बेखौ उनाव बुंजोबगोन, गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं। बे थाखाया सोरनि बेले? बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय, बिटिसिनो हरनाय। बे साननैसोनि गेजेराव गोबां दावराव दावसिखौथ' जों नुनो मोनबाय आरो दुखुबो मोनबाय। बेनि गेजेरावनो मानगोनां दावराव देख्रेब सारा जे बिटिसि हालामनि बा बिटिसि रायजोनि इउपिपिएल आरो बिपिएफ बै मोननै पार्टिनि गेजेराव खामानिखौ लानानै मोनसे बेले बेजे नुजानायखौ बिथाङा फोरमायदों बा बिथाङा ससियेल मिडियायाव बा खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा बाइट होदों। स' बिथाङा मा मा होदों, भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन। बेनि सिगां आं फंनैसो खोथा बुंनो सानो दे जायखिजाया पार्टियानो जाया मानो, दिनै बिपिएफआ दिनै गभमेन्ट दागासिनो दङ आरो इउपिपिएलआ गभमेन्टआव गैया। दा बिपिएफआ गभमेन्टआव थानाय लोगो लोगोनो बिपिएफनि सुबुंफोरासो बैयाव खामानि दामानि बा बैफोर थिखाफोरखौ मावनो मोनगोन। बेबायदि जानाया मोजां खोथा नङा, मानोना जोंनि दिनैनि बिटिसिआव बा दिनै बिटिसिआव जोंनि बिटिआर एकर्डनिफ्राय बा बिटिसि एकर्डनिफ्राय लानाय, बिसि एकर्डनिफ्राय लानानै गासैबो रायजो राजा, बर' हारिनि आइ आफायानो बै एकर्डफोरखौ नुबोदों बा एकर्डफोरखौ खालामनायाव हेफाजाब होदों। दा रावबो गुबुननि नङा, गासैबो जोंनिनो बर' हारिनिनो, नोंथांनि नङाब्ला बै न'खरनि बिदा फंबाय। बेनिखायनो दा बिदा फंबायनि गेजेराव जों सोलिनो थाखाय बा बिदा फंबायनि गेजेराव जोङो जिउखौ खुंलांनो थाखाय बैफोर थिखाफोरखौबो बा बैफोर खा सुबिदाफोरखौबो जेन बिपिएफ आरो इउपिपिएल बेफोरबायदि खालामालासिनो जों जाहाथे मोनफुंजोबो बा थिखाफोरखौबो मोनसे मोननैखौ इउपिपिएलनि सुबुंफोराबो, इउपिपिएलनि मावथि लोगोफोराबो बैफोर खामानिफोरखौ मावनो हायो, जाहाथे बिथांमोनाबो जिउ दालांनायाव हेफाजाब जायो। दिनै मा जादों? बर'जों बर'नो मोसा नाथाय गुबुनजों दाउसा फिसा। खौरां बिजोंनि गेजेराव, ससियेल मिडियानि गेजेराव खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों जोङो। बेनिखायनो जोङो राजनैतिकनि बा राजखान्थिनि बेफोरबायदि खामानि बा बैफोरबायदि खोथाफोरखौ लानानै जोङो गावजों गावजोंनो नांज्लाय खमलाय खालामनानै जेबो लाब गैया। आरो सारा बेनि गेजेरजों गोबां खोथाबो फोरमायबावदों। मा मा खोथा फोरमायबावखौ सारनि खुगानिफ्राय जोङो खोनानानै लानि। सारा गावनो दों गावनि आखायाव गोबां एभिडेन्स थानाय खोथाखौबो फोरमायदों बिथाङा। भिडिअखौ नायलांबा जाबाय, नोंथांमोना गासैखौबो मोजाङै बुजि मोनगोन होननानै आं आसा खालामो। नामखौबो जों मिथिगौ। आं बेखौ उनाव बुंजोबगोन, गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं। गावजों गावबो पार्टि मानसिनि खामानिखौ सेयो। इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा, बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेना लायो आरोखि बेबायदि। दा इउपिपिएला जाबाय, जेनेबा हमना ला, इउपिपिएला मा खामानि मोननाङा नामा? इउपिपिएला मानो खामानि मोननाङा? मोनथों, मावलायथों बयबो। दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला, दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएला खामानि मोननाङा होनबा बे जागोन? अब्ला नोंसोरनो भट होदो एबार गासिबो। बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो, सिफजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं, बे ग्रुपआनो खालामबाय थायो। दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार। बिसोरनो देरहाथों। दा बिसोरो देरहाथोंसै। दानिया नै पार्टिनि वार्कार होननानै, पार्टि मावग्रा नै बे इयुथफोरनो, सोरबा इयुथ दं, बिसोरनो गारि घरा हरनाय, मबाइल बेरायनो हरनाय, ओरै बेरायनाय आरो सोरबा रासिया, सुइजारलेण्ड। माने आफादफोर दङ, बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय, गिलु बालु खौथि थाखानि माने माने माबा जानाय ट्रेभेल। बे जोंखि दुखु मोना बिदिखौ। जों मानि थाखाय संग्राम खालामामोन? जोंहा अब्ला सेल्फ रेसपनसिबिलिटिया दंमारो नामा? बे थाखायथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय, बिटिसिनो हरनाय, बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेबा खालामनो थाखाय, गोरिब गुन्द्राखौ नायनो, गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय। दा बेफोरनो होआब्लानो जों जुदि बेरायनो, जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बेखि मोजां जादों? जाथिया देरसिन, जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा। आरो दाथ' ओरैबायदि दुखुनांथाव जाबावबाय। दा दिनै जों दा नुयो आरोखि, दा दिनै गोबां गथ'फोर जों नुयो, माने हटेलफ्राव थाबायबायनाय, पार्ट टाइम खामानि मावनानै माने लेखा फरायनाय, कलेज फरायनाय जों नुयो आरोखि। सोरबा मैगं फानग्रानि फिसाफोर दिनै कलेज फरायो, मैगं फाननानै बिमाफ्रा कलेज फरायनो हरो, एडमिसन लानो फैसा गैया। जों अनेक लोगो मोनो, जों गामियाव थाङो, जों अनेक माबा खालामो, गामि गिदिङो जों, जोंनो खोन्थायो, जों मिथियो आरोखि। दा नायदो, बिसोरनो जों जेबो होनो हायाखै, होनांगौ होननानै रावबो सानाखै। खिन्थु होदों सोरनो? सोर मोनदों? नै पार्टिनि वार्कार होननानै। पार्टि मावग्रा होननाय बे इयुथफोरनो सोरबा इयुथ दं, बिसोरनो गारि घरा हरनाय, मबाइल गारि बेरायनो हरनाय, ओरै बेरायनाय आरो सोरबा रासिया, सुइजारलेण्ड। माने आफादफोर दङ, बाहेरायाव फरेनाव बेरायनो थांनाय गिलु बालु खौथि थाखानि माने मोनसे माने माबा जानाय ट्रेभेल। बे जोंखि दुखु मोना बिदिखौ। जों मानि थाखाय संग्राम खालामामोन? जोंहा अब्ला सेल्फ रेसपनसिबिलिटिया दंमारो नामा? जों मानो संग्राम खालामामोन? जों जुदि बे बाथ्राखौ जों गोसोखाङोब्ला, दिनै जों बे फैसाखौ ओरैनो गारस्लायस्लाय जों बे गथ'फोरनो जोङो फरायनायाव एफा एफा हरोमोन, सहाय जागौमोन। बेथ' हराखै। आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव, दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय, बाहेरायाव थांबाय, ओरै गावसोर बेराय मोन्दों बिरादनो एखेबारे, बेखौ फेसबुकआव होलायबावो, इउटुबाव हगारलायबावो, एखेबारे निउसाव हगारलायबावो। लासिं सिं एखेबारे मा मोनखो? बिराद गिदिर मोनसे एसिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै? बेखौ जे इउटुबाव हगारलायनो, फेसबुकआव हगारलायनो, बे थाखाया सोरनि बेलाय? बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय, बिटिसिनो हरनाय। बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेबा खालामनो थाखाय, गोरिब गुन्द्राखौ नायनो, गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय। दा बेफोर होआब्लानो जों जुदि बेरायनो, जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला, बेखि मोजां जादों? आरो जों मानो पार्टि खालामदों फालाय? मानो पार्टियाव ओंखारदों? पार्टियाव ओंखारनायनि खार'ना मा? जाथि सेबा खालामनो थाखाय, समाज सेबा खालामनो थाखाय। जों बे समाज सेबा खालामनाय स्पिरिटआ जोंहा बहा थांखो? जों पार्टियाव ओंखारनाय माने मा? जों माने गारि घराबो नांगौ, मबाइल माने फन गिदिर गिदिर नांगौ जोंनो, दामि दामि, जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ। बेफोरनो नामा जोंनि पार्टि खालामनाय मावनाया? समाजनि सेबा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखो फालाय? बेफोर दुखुनांथाव। आं ओंखायनो माने बुङो, जोंनाव सेल्फ रेसपनसिबिलिटिया जोंनाव खोब माने खम जाबाय। लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयि बायदि जाबाय। जों दायथ'खौ दा लानायखौ जों नुनो मोनासै। आरो दाथ' गोदानै नै दा आं नुबावदों, दा एखेबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबावबाय दानिया। खोनादों आंथ', जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर सोर खामानि सेग्रा, नामखौबो जों मिथिगौ। आं बेखौ उनाव बुंजोबगोन, गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं। जाथिया देरसिन, जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा, बबेबा पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा। जाथिखौ जों नायनांगोन। जाथियाव बबेबा अलखदाव गोलैसै नामा, जों बेखौ नोजोर होनांगोन। दा दिनै बे खयजन बे सिफजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं। दा बे सिफजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो? सोर खमथा दं बिसोरलाय? दा सिफजों थाफानानै खामानि सेग्रा, बे सिफखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय? बिसोरो सिफखौ डेमेज खालामनो नागिरदों ना सिफखौ माने गोजौआव थिखोनो नागिरदों फालाय?